जायफोर नोंथांमोना बे गोजौनि थामेलखौ आरो दहायनि बे ससे स्क्रिप्ट भिडिअखौ नुनानै नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ जे भिडिअआ मा जानो थांगासिनो। आरो आं नोंथांमोननो बे ससे भिडिअ होनायनि क्लिपखौ, बिनि भिडिअखौ फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो आङो फारि फारि खोथागासिनो, बबे गामिनि बबेयाव जादों, UPPL आरो BPF जों मा जालायदोंमोन, मा जायाखैमोन, नोंथांमोननो आङो फारि फारि खोथागासिनो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फुल स्क्रिप्ट खालामालासिनो नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननो आङो फारि फारि फुल डिटेल्स मोजाङै फोरमायनानै खोथागोन लोगोफोर। ओमफ्रायसो नोंथांमोना बुजिगोन, नङाबा बुजिनाय नङा। ससे ससे भिडिअखौ नायबा मा जादों, मा जायाखै, बोरै नांलायदों, मानि थाखाय नांलायदों नङा होनबा। दा खोथाया जाहैबाय लोगोफोर, UPPL आरो BPF नङा होनबा। दा बेफोर मोननै पार्टिया, जोंनि बर'नि पार्टिया जेनेबा गोबाव समनिफ्रायनो बिदि नांलायबाय थायो, बेजों बे दुसिलायबाय थायो नङा होनबा, जों बिदि नुबाय थायो। नाथाय दिनै जोङो आङो दिनै फेसबुकआव नुदोंमोन, बे भिडिअआ माने ओरैबायसि फोरमायनो थांगासिनो लोगोफोर। मा होनबा दाथ' जेनेबा MCLA फोरनि इलेकसन जासिगोन नालाय नङा होनबा। दा UPPL आरो BPF माने बिसोरो मा होनबा गामि गामि इलेकसननि मोनसे केम्पेइन बानायगासिनो, मिथिं सोलिगासिनो। दा बेवहाय माने UPPL आरो BPF नि गामि गामियाव पार्टिफोर थायो नङा होनबा। माने सोरखौबा BPF support, सोरबा UPPL support, बिदि थायो, बिदि थायो नङा होनबा गामि मोनसेयावनो। दा बेयाव मिथिं जादोंमोन बयबो माने खौसेयैनो गामियाव मोनसे माने देबरगाव गामियाव बेवहाय माने ज' जालायनानै रायलायदोंमोन। बेवहाय माने सोरबा BPF सोरबा UPPL नि एगेन्स्ट जानानै रायलायनायाव माने थरखा थरखि जादों, नांलाय खमलाय जादों। दा बिदिनो आरो नङा होनबा लोगोफोर। जों बर' हारिया मोननै दोलो BPF UPPL थानायनि थाखायनो दिनै जों बर' हारिया माने स्ट्रंलि पार्टि दानो हायाखै लोगोफोर नङा होनबा। दा जों जुदि थारैनो मोनसेल' जुदि पार्टि थानायबा दिनै जोङो माने जोङो ओरैबायदि गोख्रों मोनसे पार्टि दानो हागोन, माने बर'आनो मोनसे स्ट्रंलि पावाराव थानो हागौमोन। दिनै मोननै पार्टि थानायखाय जोङो माने एलायन्सआव थानो गोनां जादों। थांनाय माने बोसोराव माने हमना ला UPPL आबो माने BJP सरकारजों एलायन्स दादोंमोन नालाय, ओंखायनो माने जोंनि प्रमद सार बिथाङा जेसेबां गोहो बा स्ट्रंलि पार्टि दानांगौमोन, गावनि गोसो मथे माने सरकार सालायनो हादिया रिबायसो नङा होनबा। दा फिन बिदिनो हाग्रामा साराबो जेनेबा दा BJP सरकारजों आरोबाव माने एलायन्स दाफिनदों नङा होनबा। दा बेनिखायनो माने बेफोरखौ दा मा बुङो नोंथांमोना मिथिखायो, एलायन्स पार्टि दाबा माने निजेनि गोसो बायदि सोलिनो हाया नङा होनबा। जों जुदि बयबो खौसे जानानै बर'आ मोनसेल' पार्टि दायोबा जोंनि माने फाइनान्सियेल माने बेफोरो गासैबो माने गोसो बायदि सोलिनो हाया नङा होनबा। होनबानिया जों रावनिबो माने आखाइयाव जेनेबा मा बुङो बेखौ रावनिबाबो गंलायनो गोनां जाया नङा होनबा। दा नोंथांमोना जेखिया जाया लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय। Thank you so much.